Good evening लोगोफोर मोनसे फिसा रादाब दुखुनांथाव रादाब होनो सानदों लोगोफोर एक्सप्लर खालामनो सानबाय मैयानि बेलासि सम 24 मार्च 2026 नि बेलासि समनि 6:30 समाव गंसे गय बस्ता लानाय बलेर' आरो गंसे बाइकजों सौग्रावलायनानै गाज्रि जाब्रबथाय जानानै थांबाय मैया दा बेनि क्लिपखौ नायदो लोगोफोर आरो नोंथांमोनखौ साफ्रोमबो खावलायहरो जाय जायफ्रा बाइक सालायो हेलमेट गाननानै सलाय एसेबाबो सेफ जाथारगोन हेलमेट गाननानै सलायोब्ला लोगोफोर नायदो बिदिब्ला नैबे क्लिपखौ बे जाथाया जादों नैबे खैला मैला गणेश मन्दिरनि सानजाजों लामायाव मेन लामायावनो नायदो बिदिब्ला बेखौ खैला मैलायाव नै गणेश मन्दिर खाथियाव एक्सिडेन्ट जाबाय नै हाला थाला मानसियानो माबे गाज्रि जानाय जानायालाय गारिया बेनोमोन नै एक्सिडेन्ट जानाया बेनोमोन थाखाय भिडिअखौ फट'खौ एक्सिडेन्ट गारि बेनोमोन नै बाइकआ